नों बमा हाय माने फुटबल मा थंगै बुखुरुन चिमी थंका नों बुखुरुन चिमी या पिबारोखा आप किसो साइखना आं फुटबल के 2015 सिंगो के आगे फार्स्ट आग ते स्कुल परे माने फुटबल थंता तापर कोच सिनि स्कुल बनि खेला मास्तो गो आनो नुगै क्रिकेट थनो हा ओमफ्राय आं फुटबल थनो गताय के नांग नबारि मा सकला हा के नबारि मा द स्पोर्ट्स स्कुल कोच रक फाय सिलेक्शन ना फाय गरो आ माने प्रबाय नुजा हाता करनो आं आवतला थांफि हायनो 2017 ट्राय लेले हा बे अरनि नानो ब्रो सिलेक्शन ना बै दा स्टेट लेवल तो फार्स्ट हम एसएम कप थांगानि गरनि के नां नेशनल सुपर तो कप थांगै अरनि माने आं परफॉर्मेंस हुआ करनि जे माने कोच रक सिलेक्शन खाय रक पुरान सागै ना हाता तिलफ्रा हास्टेनो कारै माने गुबुन हास्टेओ बजागा थंजाका केनो भोपाल हरियाणा काश्मीर दिल्ली अंडमान माने जे थंतानि गुबुन हास्टेओ जे थंमानि चेम्पियन ला बजागा अंखा चैंपियन तो काशिफां या क्वार्टर फाइनल सेमीफाइनल हम तारिख मा थंता माने बायरे रावनि प्लेयार बे एकाडेमी नि फाबे गोबरावबो सुखसाय तेनि क्वालिटी का हम ब्राव मावो सिनि अरनि साय गोबरावनि परफॉर्मेंस बेसी तंता सुखसाय ओतागे सुखसेसे खै नों तिफ्रा सानिंगै खरकसा नों थं दं माने फुटबल माने बुसु जरतले निनि माने बुखाव बवा हायके फिल खायकेन आं वासमय आम तारिख आं चान्स माय थानाय रहि गता हदा चाम तारिख आं चान्स माय माने लास्ट आनि एसएम कप सुपर कप लास्ट बेस अमनो गरम तारिख चान्स माय थानाय कान का तो साकथार जाक तंखजाक मायता तिनि तो टिटिएदिसे हाफांनि बिसिं तैननो कायसा सकाटिया फाखा ओंके नों बंनि बिसिं तैले नों तम कप सानानि मोसुं करनो बां बेलाय बेलाय के हामबाय सात्रबो गां ता और बारे थागै तै बां माने निजेनि परफॉर्मेंस रय तैबो साकथार थंनाय मासक दङ माने तिनि टिकेट सिनि बगं तै सुकना जात उमथाय कप ओंके निनि बुमु जनजमातिया बारा किला सैमारबा